दिनै आरो फिन जोङो कोअर्डिनेशन फर उदालगुरि हाउस अफ पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सि डिमान्ड कमिटिनि माने बानजायनायाव दिनै फिन खनसे जोङो 2 घन्टा धरनि धरना हाबाफारियाव जों जिरायदों आरो बिनि मूल उद्देश्यआनो जाहैबाय थांनाय 20 जुनाव जि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया ड्राफ्ट डिलिमिटेशन नि थाखाय मोनसे ड्राफ्ट मोनसे पाब्लिश खालामनाय जादोंमोन बे ड्राफ्टआवहाय जों नुनो मोनबाय मा जे 6 शेड्यूलनि जोंनि बा बिटिआरनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै नन 6 शेड्यूलनि मोनबा एसेम्बलि सेगमेन्ट दरंनि 3 कामरुपनि 2 बेबायदि माने नन 6 शेड्यूलनि एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जयै गासै मोन 11टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै दरं लकसभा समष्टि होननाय मोनसे प्रप'जेल बिथांमोना लाबोदों आरो बियो जोंनि जि ट्राइबेलफोरनि बा बिटिआर ओनसोलाव बा 6 शेड्यूलाव माने थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि जिथु ग्रेटार इन्टारेस्टखौ बियो खर्ब खालामनानै बे ड्राफ्टखौ बानायनाय जादों होननानै जोङो सानदों बा जोङो मोनदां हादों खारन भारतनि संबिधाना 6 शेड्यूल एरियायाव थानाय जि मोनसे जाति जनगोष्ठीफोर दोङो बा ट्राइबेलफोर दोङो बिथांमोननि थाखाय मोनसे प्रपार मोनसे पलिटिकल राइटफोरखौ जाहाथे माने बै ट्राइबेलफोरा मोननो हायो बिनि थाखाय बे 6 शेड्यूल एरेन्जमेन्टखौ जोंनि थाखाय होनाय जादों दा होमबा बे 6 शेड्यूल एरेन्जमेन्टनि जिथु 6 शेड्यूल एक्ट बे 6 शेड्यूलनि मोनसे एक्टनि मथेबा 6 शेड्यूल एरियाजों आरो नन 6 शेड्यूल एरियाजों बुजाबलायनानै मालाबाबो मोनसे बेबायदि समष्टि एमएलए समष्टि बा लकसभा समष्टि बेबायदि दानो मोना 6 शेड्यूलनिया 6 शेड्यूल हारसिङैनो खखियायैनो बे जानो नांगौ दा बै एक्ट बै जिथु आयेन इन्डियान कन्स्टिट्यूशना जोंनि थाखाय 6 शेड्यूल एरेन्जमेन्टनि आन्डाराव थानायफोरनि थाखाय होनाय जादों बै जिथु आयेनखौ बे एक्टखौबो टटेलि खर्ब खालामनानै बेखौ बे ड्राफ्टखौ खालामनाय जादों दा बियो जोङो नुनो मोनदों थांनाय आं जुदि गोरोन्थि खालामाखैब्ला थांनाय 1976 निफ्राय जोङो मंगलदै लकसभा समष्टियाव भट होबोबाय थादों जोङो बोथोर फैबा अकल भटल'सो होनानै हरनाय जायो जोङो उदालगुरि हिसाबै उदालगुरि बाखि हिसाबै मालाबाबो खुनु दिना जोङो माबा मोनसे डेभेलपमेन्ट जोंनि ओनसोलनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि बै एमपिफोरनिफ्राय जों मालाबाबो मोनबोआखै दा नैबे ड्राफ्टनि गेजेरजों आखौ फिन खनसे जोङो बेबायदिनो आरोबाव जोङो माने जोंनि पलिटिकेल राइट्स जोंनि ससिय' इक'नमिकेल राइट जोंनि कालचारेल राइटनिफ्राय जों आरोबाव बन्सित जानो थांगासिनो बेखौ जोङो मोनदां हादों बिनि थाखाय जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों डिमान्ड लाखिदों जे जेरैखि जाया जोङो नैबे जिथु माने 20 जुनाव ओंखारनाय जिथु ड्राफ्ट बेखौ जों मानिना लानो हाया जेरैखि जाया जोंनो उदालगुरि लकसभा समष्टि जोंनि थाखाय बानायनानै होनांगौ आरो बे उदालगुरि लकसभा समष्टियाव गुबुन नन 6 शेड्यूलनिफ्राय सोजाबना होनायखौबो जों मानिनानै लानो हाया बेवहाय जोंहा जि 6टा मोनद' एसेम्बलि सेगमेन्ट दङ 6 शेड्यूलावहाय जेरै तामुलपुर गरेस्वर टंला भेरगाव उदालगुरि आरो माजबाद बे मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै उदालगुरि लकसभा समष्टि जोंनि थाखाय गठन खालामनानै होनांगौ बेखौनो जोङो माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय निसिम दिनैनि बे 2 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों दाबिदों बियो खोब दुखु गोनां बाथ्रा मोनसे पलिटिकेल हान्जा हिसाबै पलिटिक्स खालामनाया बिथांमोननि माने मोनसे नेचार किन्तु थेवबो माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे नैबे कोअर्डिनेशन कमिटियाव जेसेबांखिनि ससियेल अर्गानाइजेशन बर' माने राभा बर्मन कसारी हाजं गासैनिबो माने मोनसे लोगो लाज्लायनायाव जि मोनसे आन्दलन दिनै जोंनि पलिटिकेल राइट्सखौ माने बसायना लाखिनो थाखाय जि आन्दलन जों दिनै लाखिदों बे आन्दलनखौ लानानै दिनै थांनाय 3 अक्ट'आवमोन नामा हाग्रामा महिलारि बिथाङा माने बे ड्रामासो होननानै बिथाङा बुंनाया बे खोब माने दुखुनांथाव बाथ्रा जादों जेराव जोङो बिथांमोननि बे धरना हाबाफारिखौ जिहेतु जोङो मोनफ्रोमबो बे बिटिआर ओनसोलाव थानाय जाति जनगोष्ठीनिनो मोनसे थ्रेड बियो दा बे हिसाबै जोङो
गासैबो आन्दलनखौ खालामनांगौ गासैनिबो आवाजा मोनसेहै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम थांनांगौ बेखौ जोङो मिन खालामनानै जोङो दिनै आन्दलनखौ खालामदों आरो बेखौनो जोङो बिथांमोनखौबो सनमान खालामनानै थांनाय 3 अक्ट'आवनो जोंनि जिथु प्रेस नट थांनाय 28 तारिखआव जितिया जोङो माने 2 घन्टानि धरना हाबाफारि लायो साब डिभिजन वाइजआव होमब्लाना जों मोनसे प्रेस नट बेयाव शेयार खालामनाय जादोंमोन बै प्रेस नटआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे 3 अक्ट'आव जोंहा आरोबाव माने समस्ति वाइजआव माने धरना हाबाफारि लाबावनाय किन्तु 3 अक्ट'आव जिहेतु बिथांमोननि धरना हाबाफारि दोङो होनना जों खबर मोननाय लोगो लोगोनो जिहेतु गासैबो मोनसे कौसनि थाखाय नांदों सनमान खालामलायनानै जोङो बेखौ पस्टपन खालामनानै दिनैनि तारिखआव लाना फैदों आरो बै प्रेस नटआवनो नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जे बे प्रेस नटआवनो रोखायै लिरनाय दङ जे माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम मेम'रेन्डामबो गथायनाय जागोन बेखौ बै 28 तारिखनि प्रेस नटआवनो जोङो माने बेयाव रोखायै लिरनाय जादों आरो बेखौ जोङो थांखि मोनसे खालामखानायमोन थांनाय 24 तारिखआव जितिया जों ज'यै मोनफ्रोमबो दल संगठना जिरायनानै सावरायदों बै समावनो जों थांखि लाखानायमोन नैबेफोर हाबाफारिखौ लागोन होननानै आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिमबो माने मेम'रेन्डाम गथायगोन होननानै जोङो थांखि लाखानाय जोंहा दोङो आरो बे हिसाबैनो खारन दिनै मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो मोनफा मोनफा बेबायदि माने मेम'रेन्डाम गथायनायनिथ' कुनु माने जुक्ति गैया नङा होमबा खारन माने इस्युआ जिहेतु मोनसेयानो जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ लानानै सानसे मोजां समय लानानै जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम थ्रु डिसि मोनसे मेम'रेन्डाम गथायनायनि जोंहा रिजुलेसनानो अलरेडि 24 तारिखआवनो लाखानाय दोङो आरो जिहेतु बेयाव मोनसे जोंहा गासैबो एलाकाखौ नायनानै जोङो मोनसे डिप स्टाडि खालामनो गोनां दोङो दा बेखौ जोङो फिल खालामनानै जोङो मोजां माने एसे स्टाडि खालामनानै मेम'रेन्डामखौ जोङो थिक खालामनानै थांनाय नैबे 3 तारिखआव जों गथायनो गोनांमोन 3 तारिखआव जिहेतु बिथांमोननि प्रग्रामखौनो सनमान खालामनानै जोङो पस्टपन खालामबाय दा दिनै जों गथायगोन बे मेम'रेन्डामखौहाय खारन जोङो बेयावहाय जिखिनि माने आफादफोरा माने लोगो लाफानानै दङ मोनफ्रोमबो माने बर'नि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि माने मोनसे सन्मानिय आरो सिनस्रि आफादफोरा बेवहाय ज' जानानै दङ दा बे हिसाबै माने बुंनो मोनामोन थेवबो बिथांमोन माने आं एसे माने बुजिलायनायनि थाखाय बुंनो सानबाय थांनाय माने आं जुदि गोरोन्थि खालामाखैबा मा बिजनिमोन नामा बिथांमोना माने बे मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामफिनलायनाय जोंथ' बेबायदि उइथड्र खालामफिनलायनो हायाना जोंहा मान सन्माननिबो खोथा दङ दा बेनिखाय उइथड्र खालामफिननाय मानाय बेफोरबायदि जाहाथे खालामलायनांगौ जाया जोङो बे मेम'रेन्डामाव जिखिनि पइन्ट्सफोरखौ नट खालामगोन बै पइन्ट्सफोराव जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि माने इन्टारेस्टआ जाहाथे हाबो बेखौ जोङो सिन्था खालामनानै जोङो माने मोजाङै डिप स्टाडि खालामना बे मेम'रेन्डामखौ जोङो तैयार खालामनाय जादों दिनै जोङो गथायगोन दा बे हिसाबै बिथांखौ आं खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि माने समफोराव खोब माने पलिटिक्सखौ बाराद्राय माने इम्परटेन्स होनानै जाहाथे खामानि मावा जातिया मोनसे अलखदाव दोङो ओनसोला मोनसे अलखदाव दोङो दा बे हिसाबै बे जातिखौ जोंनि नैबे बिटिआराव थानाय माने मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरखौ बै अलखदनिफ्राय बोरै बारग'होनो हागोन बेखौसो सिन्था खालामनानै जाहाथे हाबाफारिफोरखौ लायो खोथा बाथ्राफोरखौ बुङो आं बेखौ बिथांसिम गुरैयै खावलायदों बेथ' आंबो दहायबो बुंबाय फिन खनसे रिपिट खालामबावगोन जे पलिटिकेल हान्जाफोरनि बे माने मोनसे नेचार जे जेरैखि जाया जिमान जिबाबो मोनसे क्रेडिटखौ लानांगौ गावसोर भट मोननांगौ दा बेयावहाय सोरबाया मा खालामदों मा खालामाखै मा क्रेडिट लानो नागिरदों बबे पार्टिया माने जोंनि आन्दलनखौबो मोनसे क्रेडिटआव लाना थांफानो नागिरदों बेजों जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोंनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय उदालगुरिया मोनसे लकसभा समष्टि हिसाबै माने गायसनजानांगौ आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी जोंनि रायजो राजाफ्रा जोङो थांनाय समफोराव जिबायदि माने पलिटिकेलि जों एसे साप्रेस खालामजाबाय जोङो ओरैनो भटल' होनांबोबाय थाबाय बेबायदि जाहाथे जाया बिनिफ्राय जोङो बारग'नायनि थाखाय जोङो दिनै हाबाफारिफोर लादों बिनि थाखाय सोरबाया मा क्रेडिट लानो नागिरदों मादों बेजों जोङो बारा मेटार गैया खालि जोङो बे अलखदनिफ्राय माने बारग'नो नांगौ आरो मोजां मोनसे सलुसना फैनांगौ